खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। जों दायो एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो। थौदो बिदिब्ला। हाय बिनो। Hi. Oh, guys. Hala. बावबो Laka. आलु गायदों नै इसोरबो आलु अरुणाचलनि बिराद गोथौखा आरो बे दैया माबानो हाया थांनो हाया खस्थ'। हिंगिरिं ब्रिजआव बेरायनो फैदों नै जोङो। दालाङा ओरैबायदि मावसिगादों ओंखायनो थाबायना फैयासै जोङो गारिजोंसो फैबाय फिसाजोआ गिनानै। बिराद गोथौनो बे दैया ओंखायनो खाथियावबो थाङाखै जों गिनानैहाय। गोलावथार ओइनिफ्राय इसिबां। बेटी क्या खा रहा है? हाँ? क्या खा रहा है बताओ ना। Chips car. हाँ उधर इसलिए डर लग रहा है ना। अभी घूमने लेके आया है मजा लग रहा है ना। आङो भिडिअ लाबोया जि बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर। बेयावबो आङो एसे गोबावजों होदोंब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो थाब-थाबनो आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाय गोदानै आंनि भिडिअखौ नायदों। गारमाया एसे बोरैबा जादों आंना गगा मोनगासिनो दङ। बेबायदि दावराव गारिनि आवाजआ दावरावथार। मोसाना हाबसैयानो लोगोफोर नै नायनो हागोन नै ओरैजायबो बेबायदि समायना जायगा आरोना। जों थांसैलाय दानिया फिसाजोआ बिराद गियो आरो दै सेर थाबायनो ओंखायनो उफाय गैया थांनांसिगोन। जाने मन हो गया इतना जल्दी। अरे मेरा वीडियो में देखो ना थोड़ा मम्मी शर्म लगता है क्यों? इधर देखो इधर देखो। आओ आओ कम पास। अनारस बागानानो जि मोजांखा न'आवनो बानायनाय फैबाय जों दायो मोनफैबाय
नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच